बिनानाव नोङो मा स्कुलाव फरायगासिनो ओरैनो भबानिपुराव ने ओरैनो मा क्लासाव ओरैनो दा दे चेक मोनबाय गोसोआव माबायदि मोनदों दायो अ बिनानावालाय अ ओरैनो बेसेबांनि चेक बियो 5000 अ बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला खैलामैला बाजारनि ससे साहा दावखोबोयोब्ला मोनसे कमिउनिटि हल न' मोनो दा बेयाव दंफैयो ओमफ्राय दा बेयाव बेबायदिनो गोबांथार फरायसाफोर आरो बेबायदिनो सेल्फ हेल्प ग्रुपनि चेक रानगासिनो दङ आङो बिथांमोननिफ्रायनो मिथिना लानि दिनैहाय बेवहाय मानि थाखाय चेक रानदों अब्ला लोगोफोर भिडिअखौ जोबजासे नायलां अब्लानो गासैखौबो मिथिलांजोबगोन दायो आंजों लोगोसे दं मानगोनां TCLC चेयारमेन सार दं ओमफ्राय आङो सारनिफ्राय बेखौनो मिथिनो लागोन दिनैनि दिनाव जे गोबांथार चेकखौ राननानै होबाय दा बिनि सोमोन्दै गुवारै मिथिहोनो थाखाय सारनिसिम खावलायनाय थाबाय दिनै बिटिआर सरकारनिफ्राय बिटिआर सरकारखौ दैदेनग्रा मानगोनां प्रमद बर' सारनि जेनाखि मिशन आरो भिजन बेखौ दिनै गियान सोरां बिथांखिनि गेजेरजों 200सा फरायसुला फरायसुलि गोरिब न'खरनि फरायसुला फरायसुलिफोरनो चेक राननानै होनाय जाबाय आरो बिनि आवगायाव बोसोरनि आवगायावबो 200 गासै 600 दिनैसिम 600 चेक गोरिब सात्र साथ्रिनो होनो हानाय जाबाय ओरैनो फरायसाफोरनि थाखाय चेकआ बेसेबांसोनि बिसोरो बे चेकआ जाहैबाय 5000नि चेक बे 5000 जोंनाव 600 माने सात्र साथ्रिनो चेक होनो हानाय जाबाय दायो फैबाय थानाय फरायसाफोरनि बागै फरायनायनि सोमोन्दै सारा माबाफोर मेसेज हरनो गोसो दं नामा बिनि सोमोन्दैथ' मेसेजखौथ' होखानांगोन होनांगौ दङ प्रमद बर' सारा बिटिआरनि चिफ बिथां प्रमद बर' सारा शिक्षानि मानदण्डखौ सोलोंथाइनि मानदण्डखौ गोजौआव लांनो नाजागासिनो दङ आरो बिथाङा जेरैबायदि नाजादों बेबायदिनो मोजां जाबोगासिनो दङ थांनाय समाव बिपिएफनि आमोलाव शिक्षानि मानदण्डआ चिरां डिस्ट्रिक्टजों लोगोसे गुबुन गुबुन जिल्लाफ्राव जोबोद गाहायावमोन एकदम लास्ट 2 नाम्बार 3 नाम्बाराव थाहैयोमोन नाथाय दिनै बिथाङा बिटिआरखौ सामलायनायनि लोगो लोगो आरो बे डिपार्टमेन्टखौ बिथाङा नायनायनि लोगो लोगो दिनै सारा आसामावनो शिक्षानि मानदण्डआ मेट्रिकनि रिजाल्टआ जोंहा सबसे गोजौआव एबार जादों आरो फैबाय थानाय समावबो बिथाङा बे स्टेटासखौ बे रोखोम लांबाय थानो थाखाय बिथाङा नाजादों आरो बिथाङा बेजों लोगोसे शिक्षाखौ मोजाङै होनानै सात्र साथ्रिफोरखौ मोजाङै फरायहोनानै जाहाथे बिथांनि जेनाखि मिशन बड'फा सुपार 50 मिशन बे मिशनावबो बाहागो लाहोनो थाखाय बिथाङा स्कप होनो नागिरदों बेनिखायनो शिक्षानि मानदण्डखौ गुरुत्व होदों बिथाङा जेरै बिथाङा दासान्दि माने सुपार 50 UPSCनि थाखाय 50 जन स्टुडेन्टफोरखौ दिल्लीयाव फोरोंगासिनो दङ थांनाय बारावबो फोरोंदों एबारबो 50 जन फोरोंदों आसामाव APSC आनजादनि थाखाय फ्रि कचिं 50 जननो होगासिनो दङ आरो बिनि अनगायैबो मेडिकेलनि थाखाय 50 आरो इन्जिनियारिंनि थाखाय 50 गासै 200 स्टुडेन्टफोरखौ माने सोरखौबा UPSC उथ्रिहोनानै IAS IPS IRS मोनहोनायनि थाखाय आरो सोरखौबा मेडिकेल फरायनायनि थाखाय डक्टर बानायनायनि थाखाय सोरखौबा इन्जिनियार सोरखौबा SS अफिसार बानायनायनि थाखाय बेबायदि हाबाफारिखौ बिथाङा लागासिनो दङ सिरियासलि दा नैबे दिनैनि चेकआ मोनबैसे BCDCनोहाय होजाजेननाय जाखो जोंनि निसिमायाव 10टा BCDC दङ बे 10टा BCDCआव माने 20 जन गोरिब न'खरनि सात्र साथ्रिफोरनो होनाय जाबाय 10 नङा 20 जन 10टा BCDCआव 200 जन आरो बिनि अनगायैबो जोंना MP निफ्रायबो 20टा माने चेक फैदों बेमारिनि 10 जन आरो स्टुडेन्टफोरनि थाखाय 10 जन दिनै 220 सात्र साथ्रिनो बे चेकखौ होनो हानाय जाबाय थेंक इउ सार बेखिनिखौ मिथिहरनायनि थाखाय दायो बेबायदिनो चेकफोरखौ रानगासिनो दङ नैबे आदाया ओमफ्राय नैबे बिनानाव मोना मोनगोन आरो बिसोरो आमगुरि स्कुलनि नायनानै लादो बिराद मोजांनि बाथ्रा ओमफ्राय नानि नोंसोरो मा फरायखो नानिया नोंलाय ओमफ्राय मोजां दा गोसोआव माबायदि मोनदों दायो दा बिसोरो मोनसिगोन आरो ना नै आदामोना राननानै हरदों ओमफ्राय ओरैनो आदा आमगुरि BCDC हिसाबैहाय खैजोनसो मोननाय जादों 20 जन ने आच्छा MP नि दंबावो जों मोनथ'वाखै दायो उनावहाय मोननो हागौ आच्छा दा निस्सय खोनाखाबाय आमगुरि स्कुलनिफ्राय 20 जन आरो जोबोद मोजांनि बाथ्रा दा नै बिसोरो चेकखौ मोनसिगोन आरो
ओमफ्राय ओरैहाय नै गोबांथार बिनानावमोना ओरैबो लाइन जानानै दङ नै गोबांथार बयबो आखाइ आखाइ चेक दंजोबो नै नायनानै लानो हागोन दा आं एसे मिथिना लानि बिनानाव नोङो मा स्कुलाव फरायगासिनो ओरैनो बबानिपुराव ने ओरैनो मा क्लासाव ओरैनो दा दे चेक मोनबाय गोसोआव माबायदि मोनदों दायो अ बिनानावालाय अ ओरैनो बेसेबांनि चेक बियो 5,000 अ दा बयबो गोजोननाय फोरमायदों आरो नै नायनानै लादो ओरैबो नै गोबांथार चेक मोनबाय नै माखासेया थांबाय ओमफ्राय माखासेया दङ आरोना नै बेफोरबायदि चेक मोनजोबबाय आखाइ आखाइ नै नायनि ভাইটি আপনার ঘরটো ক'ত আছিল কোকৰাঝাৰ কোন স্কুলত পঢ়ি আছে এতিয়া আপুনি এইটো চেক পাইছে মনত কেনেকুৱা লাগিছে এতিয়া ভাল লাগিছিল না ভণ্টি মনত কেনেকুৱা লাগিছে অঁ কি ক্লাছত পঢ়ি আছে এতিয়া সেকেন্ড ইয়াৰৰ না কোনটো স্কুলত অঁ আচ্ছা ভালকৈ পঢ়ি থাকক दा बयबो मोनबाय नै ओमफ्राय मानगोनां चेयारमेन सार दं कुक्राझारा बिसिडिसिनि ना ओमफ्राय दा आङो आदानिफ्राय मिथिना लागोन नोंथांमोननि बिसिडिसि हिसाबैहाय साबैसेसो स्टुडेन्टसफ्रा बे चेकखौ मोननो हाखो एबा लाब खालामनो हाखो दिनै नैबेयाव सिगांखिनि मोनबाय थादों खिन्थु दिनैनि दिनाव आरोबाव 20 जन मोननो हाबाय गियान सोलोंथायनि ओमफ्राय ओरैहाय नायदो नै गोबांथार नांगलबाहानिफ्रायबो मोननाय जादों स्टुडेन्टसफ्रा फरायसाफ्रा बेबायदि चेकखौ मोनजोब्बाय आरोना नै नायनानै लादो दा बयबो मोनबाय आरो नै ओमफ्राय आं नांगलबाहा बिसिडिसिनिफ्राय बेसेबांसो स्टुडेन्टसफ्रा चेक मोनदों आङो बिथांमोननिफ्राय मिथिना लानि भाइटि आपनिও পাইছে ন চেকটো মনত কেনেকুৱা লাগিছে এতিয়া চেকটো ভাই ভাল লাগিছে আমাৰ কি ক্লাছত পঢ়ি আছে আপুনি হাই সেকেন্ডারি কোন স্কুলত আমগুৰি আচ্ছা আচ্ছা दा नै नायनानै लादो আপনি কি কোন স্কুলত পঢ়ি আছে ভাল লাগিছে না এতিয়া আচ্ছা दा नायनानै लादो ओमफ्राय ओरैहाय नै आदा दङ ओमफ्राय ओरैनो आदा नांगलबाहा बिसिडिसि हिसाबै खैजोनसो स्टुडेन्टसफ्रा चेक मोननाय जाखो जोंनियावबो जोङो समस्ति वाइसआव जेसेबां प्राइमारि बिसिडिसि लेभेलाव बाहागो लादों जोंबो समान मोनदों जोंनियाव कमिउनिटि मोनबा दङ आदिबासि नेपालि बर' मुस्लिम राजबंसि बे गासैखौबो लानानै जोङो प्रत्येकनोनो जायहा जेरै मोननांगौ बे रखम जोङो होदों दा बिथांमोना बाहाय दंफैजोबो जोङो समस्ति हिसाबै 200 मोनदों 200 जोंबो प्राइमारि हिसाबै 20टा मोनदों सम्पूर्ण बाहाय खम गैया ओरैनो नांगलबाहा बिसिडि हिसाबै 20टा ने 20टा आচ্ছা गोजोननाय थाबाय आदानिसिम दा बेबायदि आरोखि नै ओमफ्राय ओरैहाय थासा आंजोंहाय माबाया खैला मैलानि नामा बियो र' ओरैहाय सासे माबाया थादे प्राइमारिनि प्रेसिडेन्ट गालाबो सेक्रेटारिया ओमफ्राय ओरैहाय बिनानावमोनाबो चेक मोनजोब्बाय नै बयबो गावबागाव आखायाव चेक दङ नै नायनानै लादो ओमफ्राय बिनानाव नोङो मा स्कुलाव फरायगासिनो ओरैनो खैला मैलायाव ने आচ্ছা आচ্ছা ओमफ्राय बिनानावा मोनदों ने ओमफ्राय नोङो दायो गोसोआव माबायदि मोनदों चेकखौ मोननायनि गेजेरजों ओरैनो मा स्कुलाव फरायगासिनो बिजनियाव ने आচ্ছা मोजाङै फरायबाय था दा बेबायदिनो गोबांथार नै चेकखौ मोनजोब्बाय खैलामैला प्राइमारि एबा बिसिडिसि हिसाबै जोंनि गेजेराव माने सा 20 जन एबा 20 जन फरायसाफ्रा बे 12,000 स्कलारशिपखौ बे अनसुंथाइखौ मोननो हादों आरो दा गोजोननाय थाबाय बेसेबां जन मोनदों निस्सय मिथिखाबाय